आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगां दङ। बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंहा उत्तर रुनिकाटा जे रेभिनिउ कमिटिनि जोंहा मानव गेदेर आफादगिरि सावरिया ब्रह्म बिथां आरो बे उत्तर रुनिकाटा रेभिनिउ कमिटिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि जा अरखि ब्रह्म बिथां आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिनो लाइमोन गांख'नि लेङाइ आफादगिरि जा फिन्नाय बसुमतारी बिथां, रुनिकाटा उत्तर रुनिकाटा जे रेभिनिउ कमिटिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम रेभिनिउ गामिनि जा नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, बाहागो लानो हानाय प्राइमारि कमिटिनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा नुजानो हानाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो नैबे 12 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव थानाय रुनिकाटा बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंहा उत्तर रुनिकाटा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम गामिया दिनैसिमाव जोङो हानि फाट्टा मोननो हायाखै। दा बे हानि फाट्टा मोननांगौनि थाखाय दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो जोङो सिगांदों। जे जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोंहा गाबोन नैबे रुनिकाटा बिसिडिसिनि सिङाव थानाय उत्तर रुनिकाटा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। नैबे उत्तर रुनिकाटायाव जोंहा गाबोन नैबे हानि जे जेंना जे जोङो बेखौ खोनाबाय थादों आरो नुनो मोनदों। 1950 मायथाइनिफ्रायनो उत्तर रुनिकाटा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम रेभिनिउ गामिया मेप गैयामोन। दा मेप गैयिनि थाखायनो बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैसिम गाव गावनि दखलाव थानाय जे हा बेखौ दासिमाव रेभिनिउ खालामनानै लानो हायाखै बा फाट्टादारि खालामनानै लानो हायाखैमोन। आरो दिनैहाय फैयै फैयै 72 इयार्स जाबाय, 72 बोसोर जाबाय। बे बोसोरनि उनावहाय दिनैहाय जोङो मोनसे मोजां खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बे थांनाय 17 बोसोराव जोंहा बिपिएफ खुंनाय सरकारा बे ओनसोलनि बे मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि थाखाय बिथांमोना फाट्टादारि खालामनानै होनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव नै जोंहा गाबोन बे उत्तर रुनिकाटायावनो मोनसे नैबे उत्तर रुनिकाटा, पश्चिम गलाझार आरो मदाति गामिनि मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि फाट्टा मोननांगौनि थाखाय जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हा जेखिनि रेभिनिउ खालामनाय बिनि सोमोन्दै जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि बिटिआरनिनो जोंहा हा आरो गुबुन गुबुन बिफाननि जोंहा मावफुं सोद्रोमा श्रीजुत रन्जित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव नैबे गाबोन जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि जोंहा मावफुं सोद्रोमा आरो एमएलए बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे गाबोननि जिखिनि हा फाट्टा होनायनि जे बेबस्था, दा बिनि सायाव जेरै रायजो राजाफोरनिसिम बे मोनथायखौ होनायनि जे सुजुग आरो सुबिदा बेखौ जोङो गाबोन मोननो थांगासिनो दङ। आरो गाबोन बेखौ जोंनि बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा जोंहा प्रमद बर' बिथाङा फैनानै रायजो राजाफोरजों मोनसे बे हा फाट्टा होनायनि सायाव गुवारै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव आङो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जा गासैबो दैदेनगिरिफोर, जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि कमिटिनि गासै जोंनि मावथि आरो दैदेनगिरिफोर, जोंनि 12 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव थानाय 9टा बिसिडिसिनि गासै जोंहा जोंनि मावथि बिथांमोन, लोगोसेयैनो जोंहा मोनथाम जे रेभिनिउ गामि जोंहा उत्तर रुनिकाटा, पश्चिम गलाझार आरो मदाति बै गामिनि रायजो राजाफ्रा गाबोन बे जायगायाव फैनानै निश्चय लोब लोब बाहागो लाफैगोन आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जाहाथे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैगोन बिनि थाखाय आं दिनैनि नैबे खौरांगिरि मेलजों रायजो राजाफोरखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा
खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे फोसावनाय जे फैगौ 13 थारिख मेनि 13 थारिख मोनसे प्रग्राम दा बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि उत्तरनिकटा आरो पश्चिम क'क्राझार मौजाथि बे मोनथाम गामिया जोंहा माने मेप गैजाया 1950 सननिफ्रायनो दा बिनि थाखायनो बे मोनथायनि थाखाय गाबोन मोनथाय राहा होनो गाबोन बिटिआरनि जे मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि 14 नं समस्तिनि हानि बिफान सोद्रोमा मावफुं रनजित बसुमतारी नुजाफैगोन जोंनि उत्तरनिकटा मौजाथि आरो पश्चिम क'क्राझारनि बे हानि मेप गैयै बा जुरिब जाजायै मियाथि पाट्टा गैयै बिनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो होनो थाखाय गाबोन नुजाफैगोन। बेनिखायनो जोंनि मोनथाम समस्तिनि मौजाथि आरो पश्चिम क'क्राझार उत्तरनिकटायाव थानाय मेप गैजायै रायजो राजाफोरखौ आङो नखरे जाहाथे रावबो थाबोआलाजासे बेवहाय बाहागो लाफैयो आं बिनि थाखायनो रायजोनि जानानै आइ आफामोननि जानानै आं बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बेवहाय UPPLनि जे मावफुं सोद्रोमा बिथांमोननिसिम आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे उत्तरनिकटा आरो मोनथाम सिटनि माने मेप गैजायैनि थाखाय जोबोद माने खौरां मोननायखाय आरो खौरां फोसावनो होनायखाय आं ओंखायनो जोबोद साबायखर थाबाय खौरांगिरिनि सारमोननिसिम आंनि बुंनायखौ आं बेवहायनो रायजोफोरखौ हांख्रायहरनानै आरो गाबोन जाहाथे बे प्रमद बर' सारमोन आरो रनजित EM सारमोन फैनायाव जाहाथे रायजो राजा आफाया गोगोम एखेबारे फैथारनांगौ होननानै आं खावलायहरनाय जाबाय।